खुलुमबाय आं फामि ब्रह्म नार्जारी बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 19 डिसेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा-मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा-मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि-फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ गवानि उदांस्रि सान एबा गवा सेलिब्रेशन डे महरै फालिनाय जायो। गवानि उदांस्रि सानखौ बोसोरफ्रोमबो 19 डिसेम्बराव फालिनाय जायो। इं 1960 मायथाइनि 19 डिसेम्बराव मोनसे रौनिया अपारेशन आरो उदांस्रि सोमावसारनायनि उनाव गवाखौ पर्तुगालफोरनि खुंथायनिफ्राय उदां खालामनाय जादोंमोन। बे सानखौ भारतारि रौनिया हान्जानि गोसोखांथियाव फालिनाय जायो, जाय गवाखौ पर्तुगालनि खुंथायनिफ्राय उदां मोननायाव मदद होदोंमोन। बिनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल हार्ट केन्डी डे, नेशनेल इमो डे आरो नेशनेल वाटरमेलन माफिन डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा-मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा-मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार श'रुमा क्रिसमासनि धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबुरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।